শুট কৰিছো বড়ো ড্ৰেছৰ যে থাকে ড্ৰেছবিলাক দখনা পিন্ধি নেকি আচ্ছা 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 দখনা কান্নাबो बानायोनो बिसोरो वाव बाय वन गेट वन फ्री आच्छा वाव वन फ्री बेबायदि आरो बिमाखौ बेब्ला फिसाखौ मोनफागोन होननाय बायदि गासै गारिफोरनि गेजेराव आदा बबे गारियाव बेस्ट अफार जाना दङ दा আমার বড় ফলোয়ার্স আছে না নাই আপনার লগত বড় ফলোয়ার্স আছে মেবি কাৰণ মই কোকৰাঝাৰত গৈ থাকো মাজে মাজে আৰু লগতে এনেকুৱা আমাৰ বঙাইগাঁওতো বহুত মানুহ আছে বড় চিনাকি আছে আচ্ছা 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 हेलो एवरीवन खुलुमबाय लोगोफोर नैबे भिडिअखौ जागायबाय नैबे हटेलाव ओंखाम जादोंमोन बे जाहैबाय काजलगावनि सेरजा हटेल बेयाव जाखांबाय जों बेनिफ्राय दा थांगोना जाहैबाय बङाइगावनि मेगना हिउन्डाइ शोरूमाव मा मिथिनांगौ दं बेखौ नोंथांमोना मिथिसिगोन स' थांनायसै जों बिरगोन थ' दा बिरगोनजों आंजों ओमफ्राय आदा अफ्रिबो फैगोन नामा बेबायदि दा मिथिगोन काजलगाव मोनसे गोदान माबा स्टाइल मोनसे बहायबाय आइ लाभ काजलगाव नैबे डिस्ट्रिक्ट सेन्टारनि मेन गेट ओमफ्राय ओरैहाय नै येस स' लोगोफोर बे जाहैबाय नै चापागुरिनि गोदान फ्लाइअभार ब्रिज ओमफ्राय बिसिम मोनफैबाय बेजोंथ' हगारबाय नै रानिं खारगासिनो ओमफ्राय जोंथ' अभार ब्रिजनि गाहायजों हाबनानै थांसिगोन नैबे गारि i10नि न'आव माने शोरूम जोङो साथाम थांगासिनो दं बिरगोन फंबाय थाबाय आदा अफ्रि थाबाय उनावहाय ओइले जों साथाम थांगोन एसे सेलेब्रेशनबो दंनो ओमफ्राय माखासे बिसिनावबो धामाका अफार दंनो बर्तमान गारिनि बायदिसिना मा अफार माबायदि बेनि इनफरमेशनखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं सेलेब्रेशनजों लोगोसे दे हिउन्डाइ नैबेयाव थांगासिनो दं नैबेनि शोरूमाव न'आव दा निउ ओभारब्रिज अफ चापागुरि चिरां डिस्ट्रिक्ट आरो बङाइगाव डिस्ट्रिक्ट बे मोननैखौ नैबेयावहाय बुखावनाय जायो दे नैबे रलिं मिलनिफ्राय दे नै र' नैबे जों चिराङावनो दं ओमफ्राय नै दा हाबबाय जों बङाइगाव जों बिटिसिआव गैले नैबेयाव येस हाबफैबाय नै सेलेब्रेशन अब्ला मोनफैबाय लोगोफोर शोरूमनि सिङाव एरियायाव गारिखौबो दोनबाय पार्किं एरियायाव आखे गारि गोजा नै ओमफ्राय ओरै सार्भिसिं माबा माबि जागासिनो खोमा दासिमबो ओमफ्राय फैब्लानो इदि साहा मोनलोङो नै बायद' लाल साहा आनसे ना दे बिदिथ' सबोर खारने माने फैब्लानो बेबायदि लाल साहाखौ मोनलोङो नै गुदुंनो ओमफ्राय बिस्किट मोनो आंथ' बिस्किट जाथ'ले बिस्कुट नाखाम बेबायदि साहा लोंदो आदा अनसुला लाल साहा वाव गरम लाल साहा ओमफ्राय मेन सेलेब्रेशननि जायगाया नैबेयाव बानायदों दे नैबेयाव नायदो नोंथांमोना बाव बेनारै मायै माने बिराद स्पेशल प्रग्राम आरो दिनैहाय मेगना हिउन्डाइआव नै धामाका अफार होनदों दा नैबेयाव नायलाबोसिन नुगोन आरो नै मेगना हिउन्डाइ प्रेजेन्स क्रिसमास स्पेशल अफार स्क्रेच एन्ड विन बेखौ नुला माबायदि जायो नों बेफोरखौ नुब्ला बेफोरखौ नों मा बेफोरखौ बिखा मोनब्ला नामा मोनखायो जाबाय बिदिखौ नै बे मा गारि क्रेटाना आलकाजार नायनानै महराव नायनानै जों सिनायालै दाबो दाम गोसानि गारिफोरखौ मा गारि बेलाय आलकाजार ओरै फैलासो सिनायो नै आलकाजार निउ मडेल बियो लेटेस्ट होनदां आलकाजार दा जायखिया बे प्रग्रामा माबायदि जायो मा अफार दं बेखौ गासैखौबो मिथिगोन नोंथांमोना एसे उनावहाय दे जागायथ'वाखै प्रग्रामा गारि बायोला स्कुटिबो मोनफानायनि चान्स दङ बेनो मेन ना दा माखासे प्रग्राम जागायसिगोन लोगोफोर ओमफ्राय डेक'रेशनखौ नाय एसे बिराद मोजां साजायदों बिथांमोननि दिनै स्पेशल प्रग्राम नालाय नैबे मेगना हिउन्डाइ बङाइगावनि दा गोजौआवहाय नै बेबायदि प्रि क्रिसमासनि माने लाइटिंस प्रग्रामनि थाखाय ओमफ्राय नैबेयाव फिथा हास'नानै माखासे अपेनिं जागोननो बिथांमोनहा दा बिनि थाखाय थाम थिम ओरैहाय डिलिभारि एरियायाव जेनाखि दं नै बेबायदि Now I would like to announce ribbon cutting celebration of this evening. May I now invite respected Pratik Sir, CM. दा फिथा हानानै बेखेवबाय ओमफ्राय दा लिंहरजानाय आलासिफ्राबो हाबजोबबाय नै सिङावहाय ओमफ्राय बिसोर गासिबो आलासिफ्रा बांसिनानो माने गुबुन फाइनान्स कम्पानि फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन्सफोरनि बेंकनि मानि फाइनान्स कम्पानि बेफोरबायदिनि गेदेर मेनेजारफोर बेबायदि बिथांमोना दे Good evening to everyone. We are grateful for your
presence and looking forward for your valuable insights. On this behalf of the Magna Hyundai, I would like to welcome each and everyone. गाहाय आलासि Thank you so much, sir. हाबाफारिनि Then, बेखौ along बरायदों with this, sir, we have also got बेवहाय सिख्लाफोर आलासिफोर दं नै बिसोरो मा सोर बेखौबो आं दा नोंथांमोननो सोंना खिन्थागोन दे लोगोफोर र' from Chirang. He is the influencer of the silver certificate. Then next we have got Upasana Sarkar from Bongaigaon. Upasana Sarkar, please. आसल आलासिया बेसो नै कास्टमार ना आसल आलासिया Influencer of Bongaigaon. दानिया बबे गारियाव बेसेबां डिसकाउन्ट दङ बर्थमान बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो दे Grand Item Neosau up to 68,000. I-20 up to 65,000. Extra up to 40,000. Oreo up to 53,000. Venue up to 60,000. Barneo up to 80,000. I-20 and Lino up to 35,000. Venue and Lino up to 55,000. El Khazaro up to 60,000. And Tucson up to 85,000 सिम जोंनाव दायो अफार सोलिगासिनो दङ सिन्था खालामनांगौ गैया माने जोंहा बर' सासे सुबुं बेयावनो एक्सपिरियेन्स सासे पुराना मावबाय थाग्रा सासे टीम लिडार दंखायो बे जाहैबाय बिथाङा सांग्रां ब्रह्म दा बे बिथांनि गेजेरजों जों मिथिगोन बेवहाय माबायदि क्रिसमास स्पेशल अफार माबायदि मोननो हागौ कास्टमारफ्रा नैबे बोथोराव फैयोब्ला नै नायदो बेयावथ' जों नुबाय माखासे नै दा बेफोर स्कुटि बा फ्रिज बायदि बेफोर गासिबो प्राइस गारि बायनायाव मोनफागोन गारि बायनायाव मोनफागोन जिखुनु गारि माने डिसेम्बर मासाव जेसेबांनाखि माने कास्टमारफोरा गारि बायगोन जिखुनु गारियाव माने बेयाव गारि अबेबा भेनु जानांगौ बा नियस जानांगौ बा अबेबा एलकाजार जानांगौ बेबायदि खोथा गैया जास्ट माने जिखुनु गारि बे मासाव लायोब्लानो माने स्पेसियेलि क्रिसमासनि थाखाय जोंना स्क्रेच एन्ड विन मोनसे माबा सोलिगासिनो दङ थ' बेयाव मोनसे कार्ड मोनफागोन बे कार्डआव गिफ्ट मोनो थाखागोन बे कार्डआव थ' बेयो जेनेबा हयथ' स्कुटि जानो हागौ स्कुटि दङ जोंनाव प्राइसा माने देटसिन प्राइसा स्कुटि थाबाय मोननो हागौ लोगोसे फ्रिज दङ लोगोसे जोंना टिभि एलइडि स्मार्ट टिभि थाबायनायखौ मोननो हागौ स्मार्ट वाच दं घरि दङ ओमफ्राय रियेलमि बाड्स माने इयारफन खोनासंग्रा बे टिभिजों ओमफ्राय नैबे जाहैबाय मा नैबेयो जाहैबाय डिनार सेट दङ ओमफ्राय लोगोसे राइस कुकार इलेक्ट्रिक मोनसे दं इलेक्ट्रिक बाजाजनि मोनसे केटेल दं इस्त्रि दङ आयरन थ' माने बिसोरो मोनसे माबा थागोन जायखौ माने सोरनोबा बेखौ नांगौबा बेखौ बासिनानै लानो हागोन बे फिसानि गेजेराव बे फिसा प्राइसफोरा थ' मोनसे नङा मोनसे जिखुनु बासि लाङाबानो थारमाने प्राइसखौ जुदि नाङाब्ला बा लायाब्ला सिगनेट पार्क जिनाखि रेस्टुरेन्ट बेवहायबो माने गारि बायखांनानै पार्टि जाहैनो हागोन आरो सानैनि थाखाय डिनार मोनजागोननो फ्रि बिमाखौ बायोब्ला फिसाखौ मोनफानायनि चान्स दङ वाव बाय वान गेट वान फ्रि आच्छा वाव वान फ्रि दायो आं श'रुम सिङाव लोगोफोर आउटलेटआव मा गारि माबायदि दं गासैखौबोथ' दिन्थिजोबनो हानाय नङा जेन'बा नैबे जाहैबाय नै ग्रेन्ड i10 आंनि बायदि गारि नैबे जाहैबाय नै मा आलकाजार ना मा बियो आलकाजार हेभि डिसकाउन्ट दं केस डिसकाउन्ट खोनाबाय नैबे मा i20 नैबे क्रेटा सोर क्रेटा मोजां मोनो ओमफ्राय नैबे जाबाय नै टुक्सान नै एखे हेभि गारि बियो 7 सिटार नै बे सिगांनि मडेल आलकाजारनो 7 सिटार दा बेबो नै नैबे मा जाखो क्रेटा इनलाइन ना मा जाखो बियो बेयाव थिखांलायनानै दोननायनिथ' गारिखौबो सिनायलायलाङा बांद्राय दाम गोसानि गारिफोरखौ आलकाजारानो नामा बेबो आलकाजार दानि गोदान मडेल आरो बियो बेस्ट मडेल होनब्लाबो बिराद फेसिलिटि दंनो बियो नै येस नैबे एक्सट्रा नै गोजा कालार मोनाखै बांद्राय मोजां नुवाखिसै दे गारिफोरखौहाय जायखिया आं ओरैनो दिन्थिलाबायबाय गासै गारिफोरनि गेजेराव आदा बबे गारियाव बेस्ट अफार जानानै दङ दा बेस्ट अफार होनना बुङोब्ला जोंनिया स्मल सेगमेन्टनिफ्राय जायो स्मल सेगमेन्टआ जाहैबाय जोंहा दङ नियस
मेगना दङ नैबे औ। मडेला जाहैबाय औ। मेगना मडेल औ आरो बेहायनो माने भेलु फर मानि जायो आरोना आदसा बेहाय नोंना एभ्रिथिं थायो आरोना होम। स्टार्टिंनिफ्रायनो नोंना सेफ्टिनि थाखाय 6टा एयारबेग थाखायो प्लास सिट एडजास्टेबल थायो 4 पावर विन्डो थायो माने एभ्रिथिं स्पेसियास आरो गुड फर माने भेलु फर मानि जायो आरो आदसा, ओमफ्राय आदसा। बेहाय राइट नाव माने अफारा दङ टटेल आप टु 68,000 सिम दङ बे जाहैबाय जोंना केस डिसकाउन्ट Cash discount। नोंहा दंखायो 45,000 औ। आरो एक्सचेन्जआव 20,000 आरो प्लास नोंनिया सार्भिस हल्डारफोरनि थाखाय माने 3,000 एक्सट्राबाव एक्सट्राबाव आहा। प्लास एडिसनेल बे मासावहाय बुकिं खालामनानै विदिन बे मासावनो बुकिं खालामनानैहाय रिटेल खालामोबा एडिसनेल एक्सेसरिसआव 5,000 फ्रिबाव फ्रिबाव आदसा आरो आदसा बेजों लोगोसे जास्ट दहाय सिगांहाय हाइलाइट होखानाय बायदियै विन एन्ड स्क्राच बे डिसेम्बर मानाव जोंनि आरो बे थाफाबावगोन? बे एक्सट्रा नोंनि लाखिनि सायाव थांबाय हा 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 स्टार्टिंआ जाहैबाय जोंनि स्कुटि थाबाय हेडआव माने भेलु फर मानि थोनोबा नैबे नियस गारि भेलु फर मानि होनोब्ला नैबेनो बर्थमान ओमफ्राय लोगोफोर आंनिबोथ' गारिया नियसआनोखा ग्रेन्ड i10 नियस स' नैबेखौ नोंथांमोना लायोब्ला नोंथांमोनाबो लाब जागोन आं पार्सनेल एक्सपिरियेन्सनिफ्राय ना माने ग्रेन्ड i10 बा नियसखौ लानानै आं एखेबारे बिराद सेटिसफाइड दासिमबो आं बिराद स्मुथलि सालायगासिनो दं नो प्रब्लेम एट अल दा नैबेयाव बुंदों गासिबो फिचार्सआ बेयाव दं 6 एयारबेग्स ओमफ्राय नैबे फल्डेबल आरो बे माबा अट' नङा आरो दा बेनि इन्डिकेटाराबो नैबाव नै दा माने इन्डिकेटारा बाव माने माखासे नैबाव थायो बेखौ साबमा नुयोना आनस्टान्डार्ड नुयो नैबे फल्ड आरो ने इलेक्ट्रिक बेबो बा इलेक्ट्रिक एडजास्टमेन्ट बैनिफ्रायनो सुइचजों मोनगोन दा बाहेरायावहाय फ्रन्ट लुक्सआ बेबायदि नै फ्रन्ट लुकआ बेबायदि नै हा ओमफ्राय दानि माबाया नैखौ DRL ना मा होनोमोनलाय DRL लाइट औ जोंबाय थायो बेनि एडभान्टेजआ जाहैबाय औ अपिनियन कार फैयोबा औ अपोजिटजों गारि फैयोबा माने गोजाननिफ्राय नुसारनायनि औ बेसिकेलि बे थायो आरो बेबायदि ओमफ्राय दा बेथ' नैबो डिफारेन्स गैया टप मडेल ल' मडेलजों एखे नैबे गाहायनि पार्टनाथ' नै एखे ओमफ्राय दा नैबेयावबो नायदो फुल बडि वाइट खुनुबो ब्लेक माबा मोनसे गैया नैबेलाय ओमफ्राय नोङो सिट सिङावहा नायोब्ला नैबेबो नै बिराद प्रिमियाम लुक नैबे मा होनो डुवेल कालार ना नै डुवेल कालार एखे प्रिमियाम बहुद स्पिकार मोनना मोना मोनो नैबो स्पिकार दङ ओमफ्राय नैबेलाय नै सिङाव हाबनि दा लोगोफोर नैबेबायदि ओमफ्राय बेक साइडआव नायोब्ला नैबे गोलाव ना आजिखालिथ' बे गोलावलासो समायसेङाला सामा नुसै दा नैबे गोलाव नैबे बेकलाइटना बे जोङा आरो जोंनाया खिन्थु मोदानो बेयो ना मा होनो बेखौ टेल लेम्प ना मा होनोथाय बेबायदि ओमफ्राय नै गाहायावबो एसेबां डिफारेन्स गैया नैबेल' एसे नैबे लांदां नै ग्रेन्ड i10 नैबेलाय ओरै नाम्बार प्लेट थाबाय ओमफ्राय बेयाव केमेरा गैया केमेराखौ लागायनानै लानो हाबाय बारा खरसाथ' थाङा बेसेबांसो बायदि थाङो केमेरा लागाय एसे गुड क्वालिटिखौ थाङोबा 6,000 6,000सोआवनो फैयो आरो बेबायदि माने बे सेन्साराथ' दंखायो नै बेलाय सेन्सार ओरैबो नै सेन्सार माने खम दामावहाय कम्फर्ट फिट एन्ड फिनिश विन्डाइनि गारि नांगौला नैबाव थांनो हागोन जुदि हाइ बाजेट नङाब्ला अफाराबो एखे धामाका अफार नोंथांमोना खोनाखाबाय दा नैबावहाय नैबाव नायदो बेबो हेडरेस्टआबो एडजास्टेबल नै बेलाय नैबे एडजास्ट खालामजायो बेलाय ओमफ्राय बेबो स्पेसियासखा आं गाखोखांबाय बा एयारबेगआ 6थाखा सेफटि फिचारा बिराद मोजां आरो नैबाव मोनसे ओमफ्राय सिगाङावहाय मोननै थाबाय आरो एयारबेगआ नै बेलाय नै बिदि थोनानै माथो नांबावगौ नै लोगोफोर हान्थुआ आरामसे नै सिगाङावहाय हा औ आरो नैबो स्पेसियासनि थाखाय नैबो एसे गोथौबाव दे बियो नैलाय माबानि थाखाय नैबे सिटना आरो ना ड्राइभार सिटना अट'मेटिक सुइच ग्लासनि आप डाउन बियो नै ग्लासनि सुइच ओमफ्राय गाहायाव कालारा डुवेल नै मोननै बिराद समायो आरो प्रिमियाम दामि नुयो उनावबो स्पिकार दंखायो उनावहायनि नैबे रेयार एसि बेयाव दङ नै उननि सानै बा साथामनि थाखाय बेयाव एसि दंखायो बे एडजास्ट खालामनो हायो अफबो खालामना लानो हायो ओमफ्राय बेयाव चार्ज होग्रा मबाइल चार्जार उनाव जिरायग्रानि थाखायबो आरो ना जायगाथ' स्पेसियासखा नै नायदो ओमफ्राय हाइटनाबो नै एसेसिम माने स्पेस मोननानै मा नांबावगौ ना नैबे सेगमेन्टआव आरो आंबो ओरैनो लायाखै सिन्था खालामनोसो लाखादों i10खौ लोगोफोर आं गोबां प्लास पइन्टखौ खिथाजोबनो हायो ओमफ्राय नैबे ओरै फल्डिं थांलायनाय नुवाखै ओमफ्राय सिगाङावहाय नायनि मा दङ येस बेलाय फ्राय नैबेथ' डिसप्ले माबाखौ नायदो नै सिगाङावहाय टायार मनिटरिं टायारनि नायनाय माबा नायनाय नैबो चेन्ज खालामजायो आरो बेबायदि आरो नै ओमफ्राय सिगाङावबो स्पेसियास आराम दा नैबे जाहैबाय नै एसि बेन्च ओमफ्राय नैबावहाय मिउजिक कन्ट्रल भलिउम ओमफ्राय नैबे एसिनि बे मेनुवेल एसि हेन्डेलाबो जाबाय ओमफ्राय नैबे अट'मेटिक नालाय नै रिमटआ माने दाम गोसानिजों नैबे मडेलजों खुनु डिफारेन्स गैया एखे हिउन्डाइनो दा डिटेल्सखौ सोंहरबावनो हागोन आबा फैनानै प्रेक्टिकेलि नायफै
गानाय फै सालायनाय फै ओमफ्राय लानानै थां आं साजेस्ट खालामो खिन्थु बे Hyundai जायफोरा लादोंना गोबां मानसियानो बुङो माने बे Hyundai नि गारिया मा फाराग दं गुबुन कम्पानिसफोरजों मिथिगोन आरो अब्ला हेल' बिसोरखौ सिनाया बिसोरबो इनभाइटेड माने मा होनो इनफ्लुएन्सार आरो बिसोरबो আপনালোকে কি বা চলাই নাম বিলাকো মই নাজানো আমাৰটো কৰ হয় আমি একচুয়ালি ইয়াৰে হয় বঙাইগাঁৱৰে হয় মিনি ব্লগছ নি আৰু নামটো কি মোৰ নাম উপাসনা সৰকাৰ আৰু ইনষ্টা আইডি আপুনি উপাসনা সৰকাৰ বুলি পাব উপাসনা সৰকাৰ আৰু মোৰ মডেল মিডিস্মিতা বুলি আছে ইনষ্টাগ্ৰামত আৰু মোৰ এটা ইউটিউব চেনেলো আছে মডেল মিডিস্মিতা বুলি আচ্ছা কৰিছো মানে বড়ো লগত বহুত কাম কৰিছো কেনেকা কি কামটো এলবাম মানে শুট কৰিছো বড়ো ড্ৰেছৰ যে থাকে দখনা পিন্ধি নেকি আচ্ছা দখনা কাৰ নামও বানাইনে বিচৰে ইউটিউব চেনেলত কৰিছো কোকৰাঝাৰ ইউটিউব চেনেল মডেল মিডিস্মিতা बिसोरबो इनभाइटेड बेवहाय माने इनफ्लुएन्सारफोर नालाय बेबायदि प्रमोशननि थाखाय आरो सानै बाव हा মইতো চিনিও নাপাওঁ আজি ফার্স্ট টাইম লগ পাইছো হা আমাৰ বড়ো ফলোৱাৰ্স আছে না নাই আপোনাৰ লগত বড়ো আছে মেবি কাৰণ মই কোকৰাঝাৰত গৈ থাকো মাজে মাজে আৰু লগতে এনেকুৱা আমাৰ বঙাইগাঁৱতো বহুত মানুহ আছে বড়ো চিনাকি আছে আচ্ছা হেল্ল' এভৰিৱান মই একচুয়ালি কোনো ইউটিউব চেনেল নকৰো মই মডেল হয় আচ্ছা তাইও মডেল হয় টিনা ওকে আৰু আমি সিম্পল মানুহ হয় বাট বঙাইগাঁৱত এণ্ড ষ্টাডি কৰি আছো এতিয়া দ্যাটছ অল আৰু ইউটিউবৰ চেনেল নাই ওকে we are not YouTubers ओके बिजि इउटिउबार्स नङा but still nice to meet you guys yes होमब्लाबो बिसोर फैदों दिनैहाय एस ए मडेलर you are also a kind of influencer ना so बिसोर जाहैबाय नै बेनि मा होनो बेवनि मावग्राफोर रिसेप्शनिस्ट yes my name is Moon Chetri Moon I'm from Assam yes Moon Chetri आरो नैबे बिनानावा माने बै रिसेप्शनिस्टआव थायो फैब्लानो नोंखौ हेलो सार हेलो मेडाम होनफैग्रा एटु आपनार काम ना yes गुड डिउटी আপনি কিহত মেডাম মই সেলস কনসালটেন্ট হও সিনিয়র সেলস কনসালটেন্ট তেতিয়ালে বহুত বছর হল এতে লাস্ট 10 ইয়ার্স ওয়াও ভেরি সিনিয়র মানে 10 বছর जाखाबाय बे मावनाया बहाय 10 ইয়ার্সত কি কিমান 500 মান সেল কৰিব পাৰিছে নেকি অলমোস্ট হৈছে মাহত মই 10 খন মান দিও 10 খন মান ওকে গুড ওকে বেছি কেতিয়াবা কম হয় ओके ঠিক আছে डाउन হয় আপ ডাউন সো लोगोफोर नोंथांमोना जायनो गारि नांगौ एबा गारि बायनो साननानै दङ नोंथांमोना बे समखौ लानानै थाबैनो बे मेगना हियुन्डाइआव लांफैदो आरो बे मोजां प्राइसफोरखौबो नोंथांमोना देरहानानै लांदो आरो हेभि डिसकाउन्ट नोंथांमोना खोनाखाबाय थैंक यू